Maya Narzari ayaw 15 बोसोरा हाग्रामा सारमोना खामानि मावाखै होननानै बुंदों अब्ला 15 दा आङो नांलायोमोन मानो मोजां मोनखायो जुदि इलिगेल आं बुजागोनबो Kumpramari Rajoni Sumpramari Hengana Sumpramari Yefdolabı 2024 आव देग्लायनिफ्राय देरहासारनायनि जाहाथे जुरिफिनो जों साफ्रोमजोंबो सिनायजानाय चिरां जिल्ला बिपिएफनि आफादगिरि बामोनगाव बेजों लोगोसे दंबावो जोंना जोंनि चिरां डिस्ट्रिक्टनि आफादगिरि एबा मुसुमा समाजगिरि फिनायनि खोथा गोबां खोथा बिथांमोना बुंगोन दा Onjula Narzari गासैबो UPPL पार्टीनिफ्राय फैनाय नार्जारी आवगोलबो दयुत बसुमतारी जि बसुमतारी Bihim Bosumutari Oke Bosumutari Hei Awulu Jigununga Mandap Narzari Purno Bosumutari Gaitun Bosumutari Jai BPFD Jai BPFD Rupina Bosumutari Pramod Bosumutari Pobina Narzari Cizila Bosumutari Nizam Suprama आं थांनाय नभेम्बरनि 20 तारिखआवनो बिपिएफआव जयनिं जादों माने बिपिएफखौ मोजां मोननानै आं मा कारनाव थांदों बेनो इउपिपिएल सरकाराव थासेयावबो आं मा कारनाव थांखो माने इउपिपिएल सरकाराव जेबो खामानि मावनो हायाखै आरो गासिबो लिडारफोरानो थगायसुला बेरेंगा साराथ' आरो सबसे थगायसुला होननानै बुंजायो आंखौथ' बहुद थगायबाय बियो बै समाव खुंथायाव थानानै समाव मानो होनोब्ला दिनखौल' होबाय थायो लेंहरो ओरैनो फैयो होननानै थांहोयो बेबायदि खालामबाय आंखौ अयथासार खालामबाय बेरेंगाया आंखौ मानो होनोब्ला बियो माने जोंखौ माने ना मावा बायदि फोरानगोननो गुबुननि सिङावबो बुंदों माने बेबायदि बुंनायखाय आंबो खोनानानै दा बेबायदि सरकाराव थाबाय थानानै मा लाब जानो होननानै आङो इउपिपिएलखौ नागारनानै बिपिएफ सरकाराव नभेम्बरनि 20 तारिखआव बाथौ खेराइयाव आङो जयेन जाफैदों बिपिएफ दलाव माबायदि खामानि मावगोन दा बिपिएफ दलाव आङो जिउयै मोदोमै आङो थै थां बिपिएफखौ सापर्ट खालामलांबाय थादों समस्थियाव दिनै फिन आरोबाव बिपिएफआव रायजो राजाफ्रा जयनिं जादों बे लाइमोन एरिया मा बुंनो दा जयेनाथ' जाखागोन जिहेतु बिथांमोना खुंथाय गोहोआव थानानैबो दिनै जाथि आरो जनजातिफोरखौ सिन्था खालामनो रोङाखै साननो रोङाखै बिथांमोना गावसिनि इग' माबाजों गोसोजोंहाय दिनै गभर्नमेन्टखौ सालायबाय थादों बेनिखायनो जोंनि बे लाइमुथि हालामनि गासै रायजो राजाया दुखु मोननानै दिनै बिपिएफ पार्टिखौनो नागिरफिनदों बिपिएफखौनो गभर्नमेन्टआव लाबोफिननो नाजादों दा बे जायगाया माने दावहाजों सोलिबोनाय एरिया हालाम दा एनडिएफबिखौ थैथाब थांथाब बिथांमोनानो मदद होबोनाय
बे जायगायावनो दिनै सासे बिमानि गोरबोआव सानै बर'लेण्ड आर्मिनि जिउ खहा जानाय दं। दा बे सानै बर'लेण्ड आर्मिनि जिउ खहा जानायखौ दिनै बिथांमोनाबो सिन्था खालामदों। बिथांमोनाबो दिनै बे हालामनिफ्राय सानै बर'लेण्ड आर्मि जिउ खहा खालामनो हादोंबा सासे बिमानि गोरबोनिफ्राय बिथांमोनाबो गावसिनि सन्तुष्ट बायदि बा सेटिसफाइड जानाय बायदि इ हालामखौ नायजानो लुबैदोंमोन दानि खुंथाय गोहोखौ। दा बिथांमोनहा दिनै बेफोरखौ सिन्था खालामनो रोङाखै। सोरनिबा जिउ दान होनानै मोननाय बिटिआरआव दिनै बिथांमोना एक्टिं देखायनानै दिनै सोरबा दैदेनगिरिफोरखौ बखिनानै बबेबा दैदेनगिरिखौ मदद खालामग्राफोरखौ दिनै नासयनानै डिस्ट्रय खालामनानै दिनै बिथांमोनहा सासन खालामबाय थादों। दिनै राजा सासन बायदि बिथांमोना गावसिनि गोसो बायदि सोलिदों, गोसो बायदि सामलायगासिनो दङ। जातिनि अलखदाव गोलैनायखौ बिथांमोना सिन्था खालामनो रोङाखै। दा मा सोलिगासिनो दं आरो इयुनाव मा सोलिलांनो नागिरदों बिनि फारसे जेबो सिन्था खालामाखै। बिनि थाखायनो लाइमुथि हालामनि रायजो राजाफ्रा दुखु मोननाय फोरमायदों आरो दुखु मोननायजों लोगोसे दिनै बिपिएफ पार्टिखौनो दिनै देरहासार खालामनो थाखाय ज' ज' आवगायबोनानै दिनै जयनिं लाफैदों आरो मा बेखिनियानो।